बे समाव बिटिसिनि दारिमिनारि बिफाननि इएम मुनमुन ब्रह्मआ बिटिसिआव थानाय दारिमिनफोरखौ नायगिदिंहैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिकट्रायाव फालांगियारि मिरु दारिमिनाव बिटिसिनि नोगोर जौगाखां आरो दारिमिनारि बिफाननि इएम मुनमुन ब्रह्मआ नायगिदिंहैदों। नायगिदिंहैनायजों लोगोसे फालांगियारि मिरु बिफानखौ इएम मुनमुन ब्रह्मआ आरोबाव गोजौ थाखोआव जौगाखांहोनायनि इसाराबो होदों। आरोबाव बेजों लोगोसेनो इएम मुनमुन ब्रह्मआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सापागुरिनि सिलभार ड्रप्स दै बथल कम्पानिखौबो नायगिदिंहैदों। Yeah.